खुलुमबाय रायजोफोर नै आरोबाव मोनसे भिडिअ लाबोबावबाय आङो दहायनि भिडिअआवहाय गासैखौबो देखायजोबनो हायाखै नालाय बेखायनो आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबावबाय माने बेयावहाय बे भिडिअ दायो नोंथांमोना mwngwn एकदम प्रिमियाम क्वालिटी ब्रेन्डनि क्वालिटीयानो दे ब्रेन्डनि सेम क्वालिटीखौनो मोनगोन आंनियाव दायो मोजांथार ओरैबायदि आब'मोन आगैमोन बेखौ आङो फुवारनानै देखायनोसै प्रिमियाम दै मैयासो सफैदों ओरैबायदि मोजांखा ओरैबायदि मोजांखा प्रिमियाम क्वालिटीयाव एकदम गोजां बोथोर गोलोम बोथोर गासैबो सिजनाव गानजानाय ओमफ्राय कालारफ्राथ' खारखाया बिदिया एकदम कालार ग्यारेन्टी थायो आरो ओमफ्राय नै साद्रिखौ नायदो कन्ट्रास्टआवहाय दानाय ओरैबायदि सब मोजांनो आरो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लाखादो नङाबा उनाव मोनस्लाबनाय नङा दायो नायदो नै आब'मोन आगैमोन नै बे कालाराबो सफैबावबाय थोस्लाबलायखायाखै ओरैबायदि डिमान्ड आरोना दागासिनो दङ ओमफ्राय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव साद्रिया कन्ट्रास्टआव मोनगोन नै अल बडि गुरै रुइदोबल'खा प्रिमियाम बाथाय बेयो माने पद्मनिनिफ्रायबो हाई क्वालिटी आरोना ओरैबायदि मोजांखा गाननोबोथ' गुरै फुजा समावहाय आङो मोनसे प्रिमियामनि फानदोंमोन नालाय सनाफोर प्रिमियामनि फानदोंमोन बै क्वालिटीया बेलेग दै बैयो एसे गिलिरद्रायमोन आरो एसे गिलिर मोनोमोन नालाय ओमफ्राय बियो बेबादि क्वालिटी नङा बेयो सेम ब्रेन्डनि बादि क्वालिटी जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो सनाफोर पिस्ता कालारावहाय ओरैबायदि इउनिकखा दै कालारा समायनाल'खा माने बेलेग कालारखौ मोनबाय थायो आरोना बिदिखौ मोना नालाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो नङाबा उनाव मोनस्लाबनाय नङा दै रिस्टक जाफिनबाय नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि मोजांखा प्रिमियाम दखना दै बेखौबो मोनगोन नोंथांमोना प्रिमियाम क्वालिटी जायनो नांगौ अर्डार होना लादो साद्रियाथ' लेस गुरै आरामल'खा जोनाय गैया जेबो गैया आरामानो बेलेग आरो बेनिया कम्फर्ट लेभेलानो एकदम बेलेगखा दायो नायदो नै आब'मोन आगैमोन दाखालै आङो गाननानै देखायदोंमोन ना नै बेखौ नोंथांमोना मोनबावसिगोन ओरैबायदि समायनाखा ओरैबायदि गुरै आराम माने जायफ्रा खनसे प्रिमियाम गानदावोना नै बेबादिखौ बियो नेक्स्ट टाइम माने बेलेग सिखौ गाननो मोजां मोननाय नङा आरोना ओरैबायदि मोजांखा नायदो नै आब'मोन आगैमोन बडि कालाराव सोर सोंहरदोंमोन रिस्टक खालामफिनबाय आं खुनुरुखुम जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबायदि मोजांखा पद्मनि दे बेयो पद्मनि दानाय सोंनाय खम बेसेनावनो नोंथांमोना मोजां क्वालिटी मोनगोन साद्रिनि डिजाइनाथ' एक्सट्रा अर्डिनारि मोजांखा ओरैबायदि स्मुथ ओमफ्राय डिजाइना नायदो नै आब'मोन आगैमोन बेबो सफैबावबाय रिस्टक जाफिनबावबाय जोबखाबायमोन आंनाव मोनसेबो गैलामोन ओमफ्राय नै हरना गुरनाबाबो बिहरनानैहाय सफैबाय थाबैनो अर्डार होना लादो नै साद्रियाबो नायनानै लाखादो ओरैबायदि मोजां डिमान्डआनो बारा बियो ओरैबायदि डिमान्ड मानोना सिया गाननो कम्फर्टेबलबो ओमफ्राय मोजां नालाय सिनि कम्फर्ट लेभेलखौ नायनानै बयबो मोजां मोनो आरो अर्डार खालामहरो दायो नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि सुइट कालारावहाय बेखौबो नोंथांमोना मोनबावसिगोन रिस्टक जाफिनबाय बेबो मैयासो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो पद्मनि दानाय सोंनाय ओरैबायदि गुरै आराम बेबो डिमान्डआनो जोबनो रोङा नै बेबो ओरैबायदि डिमान्ड दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि मोजांखा मै कालाराव बेबो सफैफिनबावबाय आरोना एबारनिथ' साद्रिया लेटेस्ट दानायाव ओरैबायदि मोजां हाबा लिथुर समायनाल'खा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो दे नै आब'मोन आगैमोन दानिया आरोबावनो कक'नाट डिजाइन कक'नाट दखनाया सफैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबायदि मोजांखा बेबो पद्मनियाव पद्मनि दानाय सोंनाय नोंथांमोना दायो मोनगोन गासैखौबो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि मोजांखा निला कालारावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो समायना ल'खा पद्मनियाव पद्मनि दानाय सोंनाय ओमफ्राय नै साद्रियाबो नायनानै लादो एकदम बेरखांखागोन क्रिसमासनि अफारावहाय दायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नायदो नै आब'मोन आगैमोन डिमान्डआनो जोबनो रोङा बेनोबो ओरै
ओरैबादि अर्डार माने सिनि क्वालिटिया मोजां नालाय गाननो आराम आरो समायखायो दायो स्टकआवहाय सफैफिनबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो सोर सोंहरदोंमोन दायो नायदो नै आब'मोन आगैमोन एकदम समायना रमायना बेयो अल बडि साद्रि नै बेखौबो मोनबावसिगोन दायो सफैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो एखेबारे समायफ्लेथारखाबाय दिनै आब'मोन आगैमोन हाबानि थाखाय जायनो नांगौ अर्डार खालामहरनो हागोन पद्मनि दानाय सोंनाय ओरैबादि सफ्ट गुरै आराम डिजाइनाबो ओरैबादि मोजांखा एखेबारे माने माखासेफोरनिया हाबायाव गुफुर गाननाया गेजेराव जेबो बेलेग कालार गैदेरि बियो नालाय थ' बेखौ मोनगोन नै दायो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन अल बडि दखना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांखादै बियो ओरैबादि मोजां माने माइदि गानग्राफ्रा एसे लिदर गाननो लुबैयो नालाय बेफोरनि थाखाय ओरैबादि मोजां बांद्राय हेभिबो नङा बांद्राय रेजेंबो नङा एखेबारे पारफेक्ट बेबादि अल बडिखौनो बेलेग कालारबो मोनगोन नोंथांमोना आङो देखायथ'ला बेफोरखौहाय जायनो नांगौ नोंथांमोना सोंहरनो हागोन आरोना WhatsApp बिदिब्ला आब'मोन आगैमोन दिनैनि आङो दखनानि भिडिअखौहाय आङो एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आरोबावनो माखासे मानि गोदान कालेक्शन नुनो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअआवहाय माखासे मानि मिक्स पार्टनि कालेक्शन सफैनानै दङ बेखौबो आङो देखायगोन ओमफ्राय गासैखौबो पार्ट जा जिखुनु खुन्दुंनि सियानो दायो आङो फुल अफाराव होगोन नोंथांमोननोहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव बयनिबो सिम गोजोन्थों